बैसागु गासिनिसिमबो लोगोफोर दा नै एसे रेडि खालामगासिनो दं गामियाव जासिगोन दायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिनिसिमबो हेपि बैसागु आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं इसोरनि अननायाव आरो बिदिनो थाबाय था दा नै गासिबो लाहार फाहार खालामगासिनो दङ ओमफ्राय दङ नै सासे हनै गावखौ फट' लानो थिनगासिनो दङ दा जासिगोन गासिबो दा फ्रेन्डलि बेयाव मोसानाय जागोन आरो रायजो राजा नोंथांमोन गामि दरब्रै दरबाजों दा हस्टिंखौ जों खालामदों गामिया जोंनि फुलबारि गामिया खालामदों फ्रन्ट केमेराजों आं मावगासिनो दङ ओरै बेक केमेराजों नायनो हागोन नोंथांमोन दा नै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जासिगोन दा सफैजोबाखै गामिना दा बिनिफ्राय जासिगोन दा थुरिबारि गामिनि खुंगास्निथि बैसागु फालिथाय बे स' बेयाव फिरफिला बिरहोसिगोन गान दोंसे खननानै बैसागुनि दा जागायबाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जाबाय दा गिबि गिबियावनो आं रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो फिरफिलानि सोरगिदिं गिदिंनानै थानाय गसंनानै थानाय रायजो राजा नोंथांमोन आइ आगै आंनिसिम गोथार मोजां मोननाय अननायखौ जासिनानै आङो दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय हाबाफारिखौ बिरहोनो थाखाय आं खावलायसिगोन थ' दायो जागासिनो दङ फिरफिला खालामनाय हाबाफारिया फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जागासिनो दङ दा बिनिफ्राय आं गोखा गोखै संनायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आं बेनिफ्राय मैगं दायो हागासिनो दङ दा बेहाय रेडि खालामगासिनो दङ हनै क्लाबनि न'आव दा नोंथांमोनाबो नायदो मा मा जायो बैसागुआव जागासिनो दङ संनाया संसिगोन बारा गोबाव गैला जायाखै ओरैहाय दाउ लाबोबाय मानै जाय अमा जाया बिथांमोननोहाय दाउखौ जाहोगोन जोङो अमाया रेडि जाबाय दाउआ फैबावगोन दा मानैल' दंथ'यो बेयाव बे गोखा गोखैसो नालाय नै मासे दंबावो थानाय हाबाफारि जाबाय फिरफिलानि खाथियाव मोसासिगोन रायजोफ्रा बरायबाय आरो बैसागुखौहाय लागाव बैसागु जाबाय नै मोसानाय हाबाफारिया मोजां मोसा सहैगोन नालाय लागाव बैसागु बरायबाय जोङो बैसागुखौ दिनै दा बिसोर जाबाय जों गामिनि दा बेयाव गोखा गोखै जानो बयबो जिरायबाय आरो गुबुन गामिनिफ्राय बाहागो लानो फैनाय बिथांमोननोबो जों जाहोयो दा बेयाव नै लाबोसिगोन दा बयबो गथ' गथाय बोराय बुरि गासैबो रेडि दा नै जासिगोन नोंथांमोन
नै बिसोर जाबाय बैसागु राजा दा बोरायफ्राबो दङ सेंग्राफ्राबो दङ बैसागु राजा बिसोरो रायजोफोर बेनिफ्राय सायख'गोन बेयाव एकदम दै गांनो हागौ लोंनायनि थाखाय दै दोनफै बेयाव बैसागु जागायबाय बैसागु राजा बैसागु रानि Line out. बैसागु राजा Lago, bisa go.
Bapak tidak baik biar antum ko lapin. Bisa baik. Đâu bơ. Bây giờ